ओइ सना आंना बेखौ साननानै गिखांनाय मोनो जे आंथ' नोंखौ बहुद मोजां मोनो नाथाय नोंबा आंनि खाफालाव दङना गैया आरो जुदि गैयाब्ला सानसे समाव खाफाल गोनाङा नोंखौ लानानै थांगोन ओमफ्राय आं बिदिनो मोजां मोननानैल' थालांनो गोनां जागोन तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूँ मैं गोदो आं जेब्ला बुङोमोन जे नों गारनानै थांबा आं थानो हानाय नङा होनना अब्ला बियो बुङोमोन जे गिनाङा आं नोंखौ माब्लाबाबो गारना थाङा होनना नाथाय दिनै गोसोखौबो सेफायबाय आरो लोगोसे गारनाबो गालांबाय रुला के गया इश्क तेरा रुला के गया इश्क तेरा मोजां मोननाया बोरै बेखौ गासिबो मिथियो नाथाय सासेखौनो अराय समसिम बोरै मोजां मोननानै थानो बेखौ खालि खायनैसोआल' मिथियो